हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेल बि मिक्सार ब्लगाव बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन बे बोसोरनि एसएसएलसि आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बरमानि इउ एन एकाडेमि स्कुलाव। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चलो। लेटार मोनदोंमोन दासो फार्स्ट डिविजन 70.83%। मान बावनाय आरो नाजावनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय। आरो नाजावनायनि थाखाय साबायखर थाबाय। बाथ्राखौ आं खावलायगोन जे नोंथांमोना नैबे जि सारमोननि बावनाय बे बावनायखौ जेन जास्ट माने साइटेशनल' लाया, बेखौ जेन बे गांसे आर'नाइखौ जास्ट माने आर'नाइल' होननानै साननानै लाया, बेखौ जेन नोंथांमोना जिउनि मोनसे थुलुंगानायनि मोनसे नेरसोन हिसाबै जेन लायो, नङा होमबा? ओंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायगोन। आं नुदों जोंहा ना आर'नाइफोरखौ जोङो बावनाय लोगो लोगोनो खुलिनानै दोनो, नङा होमबा? इसका मतलब क्या है? इसका मतलब मा जायो बिदिबा सारमोननि मान बावनायखौ गोजोननाय मोनि बायदिसो जागोन, नङा होमबा? मानखौ जों होनोबो रोंनांगौ, लानोबो रोंनांगौ, नङा होमबा? नोंथांमोना मिथिगौ जे भि कात्रीचरण होननायनि नाम आं सिगांबो बुंखांबाय जानो हागौ नैबे स्कुलाव। भि कात्रीचरण होननाया आब्दुल कालामा जेब्ला भारतनि साइन्टिस्ट जादोंमोन, बे साइन्टिस्ट जानायाव बेयो मा होनो आर्मिनि बे इन्टारभिउ होनानै ड्राइभारनि साख्रि मोनदोंमोन। आरो बे ड्राइभारनि साख्रि मोननायावहाय मा जादोंमोन, आर्मिनि ड्राइभिंनि इन्टारभिउ होबाय, ड्राइभारनि साख्रिखौ मोनबाय। मोनखांनायनि उनाव बियो बे साइन्टिस्ट आब्दुल कालामनि एपिजे आब्दुल कालामनि गारि सालायनायनि दायित्वखौ मोनदोंमोन। आरो बे कात्रीचरणआ बिराद माने फरायनो गोसोमोन। ओंखायनो मा खालामोमोन बेयो आब्दुल कालामा जेब्ला रिसार्च सेन्टारफ्राव हाबनानै थायो गारिनिफ्राय ओंखारनानै, बे समाव बे गारि सिङावनो थानानै फरायगासिनो थायोमोन। दा सानसेखालि बे एखे खामानिखौनो नुबाय थानायखाय सानफ्रामबो नुयो जे रिसार्च सेन्टारनिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगोनो बबेबा गारिनिफ्राय ओंखारनानै 1 घन्टा 2 घन्टा 5 घन्टा थायोब्लाबो जेब्ला फैगोन आब्दुल कालामा फैनानै गारिखौ खेवनानै नाय, कात्रीचरणआ फरायगासिनो दङ। दा बेखौनो नुनानै आब्दुल कालामा सानसे सोंदोंमोन, कात्रीचरण नोंहा दाबो फरायनो गोसो दङ नामा होननानै। अब्ला भि कात्रीचरणआ बुंदोंमोन, औ सार दङमोन, नाथाय जोंनि न'खरा बिराद गोरिबथार आरो बे गोरिबखौ होखारनो थाखायनो आं दिनै बे माने ड्राइभारनि साख्रिखौ आं दिनै मावनो गोनां जाबाय। दा दालाय बबावथो फरायनाय जाबावनो, जानाय नंला सार होननानै बुंबाय आरो। दा ओइदिनखालि आब्दुल कालामा फंसेल' बाथ्रा बुंदोंमोन, कात्रीचरण नों दाबो फरायनो हायो, दाबो सम दङ, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो बे बाथ्राखौ बुंनानै बेखौ अपेन स्कुलाव एडमिशन खालामनानै होदोंमोन आब्दुल कालामा। आरो बेनिफ्रायनो बियो मा खालामदों, हिस्ट्रि डिपार्टमेन्टआव MA खालामनानै दायो भि कात्रीचरणआ PhDबो खालामबावबाय आरो दा एसोसिएट मा होनदों बिथाङा प्रफेसर जानानै दङ मोनसे कलेजनि। नायदो, नङा होमबा? आब्दुल कालामनि फंसेल' बुंनाय बाथ्रा,
नों हायो दाबो सम दङ नों फरायफिन नङा होमबा बे फंसे बाथ्रायानो ड्राइभारनिफ्राय बेखौ दायो प्रफेसार खालामनानै होदों नङा होमबा दा बेयो आब्दुल कालामनि मोनसे थुलुंगानाय आरोबाव नोंथांमोना मिथिगौ जे नैबे बाल्ब दिहुननाय आमेरिकानि बयनिख्रुइ बांसिन वर्ल्डआव बयनिख्रुइ बांसिन मुवा बेसाद दिहुनग्रा साइन्टिस्ट होनना बुङोबा जोंहा थमास आल्वा एडिसनाबो फैयो थमास आल्वा एडिसना फोरोंगिरिजों फोरोंजानानै जानाय सासे साइन्टिस्ट नङा बियो बिमाजोंनो फोरोंजानानै जानाय सासे साइन्टिस्टसो दा मा जादोंमोन थमास आल्वा एडिसना एबनर्मेलसोमोन एबनर्मेल माने मा बियो माने एसे माबा जोंनिफ्राय मा होनगोन बेखौ बर'आव एबनर्मेलखौ माने देहायारि माबा नङा आरो गुफुं नङा माने बेयो मा 1 माह 2 माह ना 3 माह 4 माह 5 माह 6 माह फोरोंबाय एबिसिडि जेबो रोङासै दा रोङासैबा सानसेखालि मा खालामदोंमोन स्कुलनिफ्राय बेखौ होखारहरदोंमोन होखारहरनानै गांसे लाइजाम लिरना हरदोंमोन बिमानिसिम गांसे लाइजाम लिरनानै हरदोंमोन ओमफ्राय लाइजामखौ लाना थांबाय गथ'आथ' जेबो रोंखाया नालाय थांना दंहैबाय आयै आयै आंखौ दिनै स्कुलनिफ्राय होखारहरबाय माबा गांसे लाइजामबो हरदों आयै फरायलाय होननानै होबाय दा बिमाया लाइजामखौ बेखेवनानै फरायबाय फरायनानै नुबाय नोंथांनि फिसाला थमास आल्वा एडिसना ओरैबायदि जाम्बा ओरैबायदि आदुआ ओरैबायदि माने मूर्ख बे एसेबां जाम्बा गथ'खौ जोङो जोंनि स्कुलाव लाखिनो हालिया बे गथ'खौ जोंनि स्कुलाव लाखिना जोंनि गथ'फोरनि भबिष्यतखौ जोङो धंस खालामनो हाया आरो बे गथ'खौ जोंनि स्कुलाव लाखिनानै जोंनि स्कुलनि भबिष्यतखौ जों धंस खालामनो हाया गतिके नोंथांनि गथ'खौ जों दिनै स्कुलनिफ्राय होखारहरबाय बेखौ दिनैनिफ्राय जोंनि स्कुलाव दा हगार हरसै होननानै लाइजामाव लिरना होबाय दाना गथ'आथ' सोंबाय आयै मा लिरदों लाइजामाव दा होमबा बिमाया मा बुंगोन दा बिमाया बेखौ बिदि फरायालासिनो उल्टा फरायना होबाय दाना मा बुंदों उल्टा फरायना होबाय नै बाबा खोनासं होननानै बिमाया नानसिमोन दा नानसिया फरायनानै होबाय मा नै खोनासं बाबा नोंथांनि फिसालाया ओरैबायदि गोरों एसेबां गोरों फरायसाखौ फोरोंनो जोंनि स्कुलाव जग्य फोरोंगिरियानो गैया दा ओंखायनो नोंथाङा नोंथांनि गथ'खौ नोंनो फोरोंदो होननानै लिरदों होननानै बुंबाय दाना दा गथ'आ ओरैबायदि रंजाबाय होमबाथ' आं इसेबां गोरों आंखौ फोरोंनो जुदि स्कुलाव जग्य फोरोंगिरियानो गैयाबा होमबाथ' फोरोंगिरिनिफ्राय आं गोरोंसिन होमबा ओइदिनखालि बुंबाय आयै आं स्कुलाव थांला आङो नोंजोंनो सोलोंजासिगोन आयै नोंनो फोरोंदो होननानै ओइदिनखालिनिफ्रायनो बिमाजों सोलोंजानानैनो थमास आल्वा एडिसना वर्ल्डआवनो फेमास सासे साइन्टिस्ट जानो हादों नङा होमबा दा बेबायदि मोनसे थुलुंगानाय बिमानि मोनसे थुलुंगानायानो साइन्टिस्टसिम लानानै फैदों थमास आल्वा एडिसनखौ ना दा आं मोनफ्रोमबो बिथिङावनो बुङो जे जोङो बैफोरबायदि माने थुलुंगानाय आब्दुल कालामनि बाथ्रायाबो आब्दुल कालामाबो थांखियानो लायाखैमोन साइन्टिस्ट जानायनि थांखियानो गैयामोन मात्र बिनानावनि मोनसे थुलुंगानायनि थाखायसो बियो साइन्टिस्ट जानो हादों आब्दुल कालामा थांखियानो गैयामोन बिनिया जास्ट मामोन बिएससि पास खालामदों बिनि उनाव बिएससि टिचार जानांगौ जास्ट बेसिमल'मोन बिनि थांखिया नाथाय सानसेखालि मा जादोंमोन बिएससि पास खालामखांनायनि उनाव आब्दुल कालामा मोनथिबाय इन्जिनियारिं कर्सबो दङ आरो बे इन्जिनियारिं कर्सखौ जोंहा फरायनोब्ला बेयाव एन्ट्रेन्स जिरायनांगौ ओंखायनो बियो सानफ्लांबाय जे आंबो बे एन्ट्रेन्सखौ जास्ट होनाय नायनि र' नङा होमबा पास जाबाबो जेबो लाब गैया फेल जाबाबो जेबो लाब गैया बियो जेबो सिन्था खालामाखैमोन नङा होमबा दा खिन्थु मा होनदों बिथाङा मा होनदों मोनसे मा जाबाय ओरैनो जास्ट जिरायनायबाय बे एन्ट्रेन्सआव जिरायनायनि उनाव पास जाबाय पास जानाय लोगो लोगो बे पास जानायनि माबाखौ बाथ्राखौ बिनि बिनानावखौ बे हाबा हरबायमोन बै बिनानावा खोनानानै मा होनदों गावनि सना बाना आसान नेकलेस ना गासिखौबो फानजोबनानै रुमालाव एसे फैसा होफैदोंमोन नङा होमबा आरो बिदाखौ बुंदोंमोन आदा नों हागोन आदा नों इन्जिनियार फरायनांगोन नों इन्जिनियार जानांगोन आदा होननानै बियो बिदाखौ खावलायदोंमोन आब्दुल कालामखौ आरो ओइदिनखालि मिनिनानै बुंदोंमोन बिनानाव जाम्बि नों मिथिगौना इन्जिनियार फरायनो लाख लाख थाखा नांगौ नोंनि बे रुमाल एसेनि फैसाजों आंलाय बहा इन्जिनियार फरायनो हानो खिन्थु बिनानावा मानियाखैमोन बिनानावा बुंदोंमोन आदा नोङो एडमिसन लानानै नों फरायनांगौ नों इन्जिनियार जानांगौ आं जेबो मोनथिया आदा होननानै ओइदिनखालि गाबै गाबै खुथार खुथार खावलायदोंमोन आरो ओइदिनखालिनो आब्दुल कालामा थांखि लानो गोनां बायद' जादों जुदि बिनानावा आंनि सायाव मोनसे हास्थायनाय दङबा बिनानावा जुदि आंनि सायाव मोनसे फोथायनाय दङबा बे बिनानावनि फोथायनाय आरो हास्थायनायखौ आं फेलें खालामनो हानाय नङा
ओंखायनो आङो इन्जिनियार फरायनोसै होननानै ओइदिनखालि बे बिनानावनि बे रुमालाव खाथुमनाय फैसाखौ लानानैनो इन्जिनियार फरायनो थाखाय थांखि लानो गोनां जादोंमोन आरो इन्जिनियार फरायनानै बेहाथ' बिराद आंखालमोन आब्दुल कालामा नङा होमबा बिराद आंखालमोन अब्लाबो बियो दुखु खस्थ'नि गेजेरजोंबो थाखा फैसानि आंखालनि गेजेरजोंब्लाबो इन्जिनियारखौ कमप्लिट खालामनानै भारतनि सासे साइन्टिस्ट भारतनिल' नङा वर्ल्डआवनो जायखौ मिसाइल मेन होननानै मोनथिजानाय मिसाइल मेन बिथाङा जानो हादों साइन्टिस्ट जानो हादों भारतनि उइदाउट कन्टेस्ट कुनु इलेक्शन गेलेयालासेनो भारतनि राष्ट्रपति जानो हादों नङा होमबा प्रेसिडेन्ट जानो हादों दा ओंखायनो थुलुंगानाया बेसेबांबा गिदिर खोथा दा नोंथांमोनखौ आं खावलायदों जे नैबे गांसे साइटेसन नङा होमबा गांसे मान बिलाइ आरो गांसे आर'नाइखौ जों नोंथांमोना अराय सम थुलुंगानायनि मोनसे नेरसोन हिसाबै लाखियो अराय सम जोथोनै दोनो आरो बेखौ लानानै अराय सम नोंथांमोना उननि समफोराव मोजाङै आवगायलांनो थाखाय थांखि लायो आं बेखिनिखौ आङो नोंथांमोनखौ आङो खावलायबाय गिबियावनो नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय दा नोंथांनि मुंजों लोगोसे मेट्रिकआव माबायदि रिजाल्ट खालामनो हाखो बेखौ एसे फोरमायनानै खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिम जोमरामसियारि आङो जोबोर खस्थ' खालामनानै जोबोर गोब्राब नाजानानै मेट्रिक आनजादाव एबा HSLC आनजादाव 92.66 जौखोन्दो मोननो हादों न' ना मा होनो 92.66 गांबेसे लेटार थानाय नोंनिया आंनिया 6 साबजेक्टआव लेटार हादों गासैयावबो थादों न' गासैबो थादों लेटार माबे साबजेक्टआव हाइस्ट मोननाय आं एडभान्स मेथ्सआव 100 मोनदों 100 मोनदों 100 फुल मोनदों ना बेनि हाइस्टआ दा बबे कलेजाव एडमिसन लादो आं दा पायनाराव लाबाय साइन्स स्ट्रिमाव बरमानि पायनाराव गिबियावनो नोंनि मुंखौ बुंग्रोदो आंनि मुङा थरायना जिनजिरि बर' HSLC एग्जामाव बेसेबां पार्सेन्ट थानाय नोंनिया आंना 94.33% डिस्टिंसनाव पास जादों हाइस्ट मार्क माबे साबजेक्टआव बेसेबां मोननाय नोङो आंना हायेस्टआ गांनै साबजेक्टआव मोननाय जादों 96 मार्क्स एडभान्स मेथ्स आरो ससियेल नों साइन्सआव माबे कलेजाव एडमिसन लाखो आरो मा स्ट्रिमाव लाखो आङो बरमानिनो इम्पेयार एकाडेमियाव साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लानाय जाबाय नोंनि मुंखौ बुंग्रोदो आंनि मुङा श्री मन्दिर चन्द्र बर' नों मा डिभिजनाव पास जानो हाखो आङो डिस्टिंसनाव जादोंमोन 89.5 आव बेसेबां होनदो 89.5 गांबेसे लेटार मोननाय लेटारा गासैयाव थादों गासैयावबो थादों ना एस माबे साबजेक्टआव मोननाय फैसा एडभान्सआव मोनदोंमोन 100 दा नों माबे कलेजाव एडमिसन लाखो दा इम्पेयाराव लानाय जादों बरमायाव मा स्ट्रिमाव लाखो साइन्स स्ट्रिम नोंथांनिसिम आसा खालामनाय थाबाय जाहाथे इयुनाव बेनिख्रुइ साबसिन मोजां रिजाल्ट खालामबावनो हाबावो थेंक इउ सार नोंनि मुंखौ बुंग्रो आंनि मुङा थरायना रंगिना बर' बेसेबां पार्सेन्ट थानाय 73.16 पइन्ट लानानै फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों गांबेसे लेटार थानाय गांथाम बड' इंलिस ओमफ्राय जग्राफि हायेस्ट माबे साबजेक्टआव मोननाय इंलिसाव 89 दा मा कलेजाव एडमिसन लाखो पायनियार एकाडेमि बरमा आसा खालामो इयुनाव बेनिख्रुइ साबसिन मोजां रिजाल्ट खालामगोन थेंक इउ सार नोंनि मुंखौ बुंलाय आंनि मुङा थरायना हियामनि बर' नों बेसेबां पार्सेन्ट मोननो हाखो आं 66.5 गांबेसे लेटार मोननो हाखो आंना लेटार थानाय जायासै नों हायेस्ट मा साबजेक्टआव मोननो हाखो सार आं जग्राफियाव जग्राफियाव ना औ मार्कआ बेसे सार 78 गोजोननाय थाबाय नोंनि मुंखौ बुंग्रोनाय गिबियावनो आंनि मुङा दिपज्योति रामसियारि मा डिभिजन मोनखो फार्स्ट डिभिजन पार्सेन्टआ बेसेबां पार्सेन्टआ आंनिया गोबां नङा 70.83 मा साबजेक्टआव लेटार थानाय जग्राफियाव बेसेबां मोननाय 82 दा मा कलेजाव एडमिसन लाखो इम्पेयार बरमायावनो ना आंनि मुङा जेलसन सरगारि जेलसन सरगारि मा डिभिजनाव पास जाखो फार्स्ट डिभिजन बेसेबां पार्सेन्ट थानाय 65.83 65.83 ओमफ्राय लेटार दंना लेटार गैया ना नोंनि साइटेसनखौ खेबसे नायनि खाथियाव मिथिलाय फाइनार बरमानि बायनाराव मा स्ट्रिमाव लादों आर्ट्सआव गोजोननाय थाबाय थेंक इउ नोंनि मुङा मा आंनि मुङा जायखं सरगारि मा डिभिजनाव पास जानाय आं सेकेन्ड
बेसेबां पार्सेन्ट पार्सेन्टआ 58.66 लेटार्स दं नामा लेटार गांसे दं लेटार्स दं ना मा साबजेक्टआव इलेक्टिभ जग्राफि बेसेबां मोननाय 82 ओमफ्राय दा बबे कलेजाव एडमिसन लादों आं पायनार एकाडेमि बरमा बरमा नोंनि आखायाव लानाय मा बेयो साइटेसन खेबसे दिन्थिलाय